जुवा होग्राफ्रा एबसुनि सेंग्राफोरखौ मावथिफोरखौ भलन्टियारफोरखौ बुनानै हरो क्राइटेरिया मिलिखाय बिसोर एसटि जानो हाया অপেক্ষা কৰি আছো কিন্তু হে ন্যায় আমি পাব লাগিব সেইকাৰণে সেই যুঁজখনত আমি সদায় खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव गिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनैनि गिबिसिन खौराङावनो दङ जाहैबाय नैबे भिडिअनि सायाव जोङो सावरायलायगोन बे सावगारिखौहाय जोङो मिथिनो मोन्दों चिरां जिल्लायावहाय सोमजिदों आरो नैथियावहाय जोङो नैबे जुबिन गार्गनि बिसिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन थामथियावहाय जोङो दिपेन बर' सारनि सायावनो सावरायलायगोन ब्रैथियावहाय जोङो हाग्रामा महिलारि सारनि सायाव सावरायगोन बाथियावहाय जोङो दावराव देख्रेब आदैनि सायावनो जोङो सावरायलायनाय जागोन बे समाव गिबिसिनथारावनो जोङो नैबे सावगारिनि सायावहाय जों फंनैसो बाथ्रा सावरायनोसै बेयो मा जाथाय जादों बेखौहाय हयथ' नोंथांमोना मिथिजोबखाबाय अब्लाबो आङो आंनि इउट्युब चेनेलावहाय बे भिडिअखौहाय लानानै फैबाय खोनासं अब्ला बिथाङा मा बुंदों नोंनि न'खौ 5 बोसोर सिगां रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौहाय आङो कमप्लिटलि नोंथांमोननोहाय खोनासंहोनाय जायाखिसै मानोना बेबायदि सोदोबखौहाय आंनि इउट्युब चेनेलावहाय माब्लाबाबो आङो हगारा आं माब्लाबाबो रायजो राजाफोरनोहाय बेफोरबायदि गाज्रि सोदोबखौहाय हगारफेरा आरो आं खोनासंहोनोबो साना बेनिखायनो आङो मिउट खालामदों दा बाथ्राया जाहैबाय बिसोरबायदि मानसिया जोंनि बर' हारिखौहाय रैखा खालामनो थाखायसो आखायाव अस्त्र हमहैदों आरो बिसोरो दासिमबो सारेन्डार जायाखै जों बेखौहाय बयबो मिथिगौ दा बिथांमोना 6 फायाराव दङ आरो NLFनि चिफ एम बाथा बिथाङा दिनैनि समावहाय BPF देरहानायखौ लानानै गोबांथार दुगा गोसो खालामनानैहाय जेननानै थांनाय जाय NLFआ अलरेडि अस्त्र गथायखाबाय बैनि न'आव थांनानैहाय बेबायदि धुम दाखाल खालामहैनाया मोजां जायाखै मानोना बिथांमोना देरहाबाय खुसिनि खोथा जोबोद मोजांनि बाथ्रा सरकारजों गोरोबलायनानै खामानि मावनांगौ मानोना NLFफोरहा गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङ आरो रन्जन दैमारि सारखौबो बख'नांगौ जानानै दङ दा बेफोरखौसो सिन्था खालामनानैहाय माबोरै बख'नो हायो बेखौहाय साननांगौमोन नाथाय बेबायदि लोङै जायै सासे गावसिनिनो NLFनि न'खराव थांनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंहैनाया मोजां जायाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायफोरखौहाय आं भिडिअ हगारनायनि थाखाय आंखौ निमाहा होब्लानो जाबाय जायफ्रा NLF नोंथांमोन दा NLFखौ आङो माब्लाबाबो गाज्रि मोना NLFफोरखौहाय आङो जायफोरनि आखल आखुआ उदायथारा बिसोरबायदिखौसो आङो सानो जे मानो हारिनि थाखाय दावहा नांनो थाङामोन दिनै हारिनि थाखाय दावहा नांनो थांनायनि उनावहाय बिसोरनि जायफ्रा सरकारजों आखाइ हमफैबाय बे समावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गोजोनै संसारखौहाय जानो सुबिदा मोन्दोंमोन नाथाय फैयै 5 बोसोरनि उनावहाय फाइनालनि काउन्सिल इलेक्शनावहाय BJP पार्टीनि नासयनायनि थ्रुयैहाय जोंनि बर' हारिनि जाय मोजां गोजोन गोरोबथाखौहाय खालामनानैहाय रायजो राजाफोरनि अननाय होग्रा बेखौहाय फेजेननाय जोङो नुनो मोनदों मानि खारनै UPPला जेनदों नै नोंथांमोना बेयाव फरायनानै लाब्लानो जाबाय क्लियारलि बेयावहाय फोरमायजोबनाय दंखायो दा बेफोरनि खारनावनो UPPला जेननो गोनां जादों मानोना UPPL पार्टीया आन्डार प्रसेस सिङावनि खामानिखौसो बिसोरो मावबाय थादोंमोन हारिनि जौगानायनि आरो हारिया थांना थानायनि खामानिखौसो मेगनजों नुसारनाय खामानिखौ UPPL पार्टीया बारा मावबाङाखै बेनिखायनो रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै दा बे समावहाय जों नायनोसै नैबे 5 बोसोरावहाय मानोना जों नुगासिनो दंखायो दे दावराव दावसिया जागायगासिनो दङ रायजोफोर नैथियाव फैदो गरिमा गार्डनि हौवाया रुंसारि जानानै जुबिन गार्ग बिथाङा
सिंगापुरनि मोनसे दैयावहाय स्कु राइडार खालामनायनि समावहाय रुंसारि जानानै थांनाया दिनैसिमहालागै 24 सान जाबाय। दा 24 सानसिमहालागैबो बिथांनि बे बयजोंबो अनसायजानाय सासे मेथाइ खनगिरिनि जास्टिसखौ मोनाखै। जास्टिसखौ दासिमबो होनो हायाखै। मानो होनो हायाखै बेखौहाय लानानै जोङो दासिमबो निउस मिडियायावहाय समाजावहाय नुगासिनो दङ। रायजो राजाफ्रा खुद्रि सारगासिनो दङ। थिग बेबायदिनो गरिमा गार्डआबो गावनि फिसायनि हेशटेग जास्टिस मोननो थाखाय ओरैबायदि बाथ्रा बुंदों, नोंथांमोना खोनासं। हैशटैग जस्टिस फॉर जुबिन गार्ड সকলোৱে লিখিব এবাৰ আৰু সকলোৱে ন্যায় প্ৰাৰ্থনা কৰিব। সদায় যি হৈছিল আমি জানিব লাগে, সেইটোৱে কথা। আজিলৈকে জনা নাই কি হ'ল, 22টা দিন পাৰ হ'ল, আজিলৈকে আমি নাজানো কি ঘটনা ঘটি গ'ল। কিন্তু আপোনালোকে সকলোৱে লিখিব, আপোনালোকৰ ছ'চিয়েল মিডিয়া আছে, এখন যুদ্ধৰ আমাৰ সকলোৰে এখন হাতত প্লেটফৰ্ম আছে। সকলোৱে প্ৰাৰ্থনা কৰাৰ লগতে আপোনালোকে জাষ্টিছ বিচাৰিব লাগিব। ন্যায়ৰ কাৰণে আমি খুব ধৈৰ্যৰে আমি অপেক্ষা কৰি আছো, কিন্তু সেই ন্যায় আমি পাব লাগিব। সেইকাৰণে সেই যুঁজখনত আমি সদায় ব্ৰতী হৈ থাকিব লাগিব। আপোনালোকক প্ৰাৰ্থনা জনাইছো, হেশটেগ জাষ্টিছ ফৰ জুবিন গাৰ্গ সদায় লিখিব, আপোনালোকে সদায় লিখিব, সদায় দাবী কৰিব, সদায় অনুৰোধ কৰিব, সদায় প্ৰাৰ্থনা কৰিব। কিন্তু আমি কোনো অশান্তি বিচৰা নাই। শান্তিপূৰ্ণভাৱে যাতে ন্যায় ব্যৱস্থাই আমাক সেইখিনি ন্যায় দিয়ে, সেয়াই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। नंगौ जों बयबो हास्थायो दे माब्रै थैमारनाय बयजोंबो अनसायजानाय सासे मुंदांखा मेथाइ खनगिरिया नैबेनि जास्टिसा माब्रै मोननो बेखौ जों बयबो हास्थायो। माखासे मानसिफोरखौ हमबाय, नाथाय हमखांनायनि उनावबो थार बिजिरनायखौ मोनाखै। दा थार बिजिरनायखौ मोननो थाखाय जोङो नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय जुबिन गार्डनि बिसि गरिमा गार्डआबो दुखु फोरमायबाय थानाय। रायजोफोर बे समाव जोङो दिपेन बर' सारनि सायाव सावरायनोसै। दिपेन बर' सारा मा बुंदों नोंथांमोनाबो ससे खोनासं। फुजा मेलानि खोथाखौ ओरैल' बुंनो सानबाय जे थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जथेस्थ' खस्थ' खालामनानै जौ जुवा, दायना दायनि बा ड्राग्स, फुजा मेलायाव जुवा होनाय बेफोरखौ जथेस्थ' जोङो खमायहोनो हादों। आरो जोंनि इनिसियेटिभा दाबो दङ। जों प्रशासनखौ खावलायदों जे बिनि सायाव असि, डिसि, एसपिआ एक्सन लानांगौ। नाथाय जोङो नुदों जे दा दुर्गा फुजा जोबलांबाय, दा लक्ष्मी फुजा सोलिगासिनो दङ, बिनि उनाव रास मेला, बिनि उनाव दिवाली फैगोन। दा बे दिवाली आरो रास मेला, दा लक्ष्मी फुजा, जुवानि संख्या उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बिमाया लानानै उन्दै गथ'फोरखौ जुवायाव, सोरखियाव माने गेलेनाय आरो नोङो जौ लोंनाय, बेयाव दुम दाखाल खालामनाय गोबां थासारि जों नुनो मोनदों। बयनोबो जोंनि अबजारभेशना बेनो, मानसिफोरनो बा यां जेनेरेशननि माखासे सामनो, बयबो नङा, माने दा अभार एक्साइटेड एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्ट बयनोबो नांगौ, बेबायदिखौ जों नुदों। आरो जाय अभार एक्साइटेड एन्टारटेनमेन्ट एन्जयमेन्टनि थाखाय दिनै समाजा गुबुंले जानो हमदों। समाज मोजां खालामनायनि थाखाय, समाजारि थासारिखौ सुस्थ' लाखिनायनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया खम। आरो जों बादा होनो थाङोबा जुवा होग्राफ्रा एबसुनि सेंग्राफोरखौ, मावथिफोरखौ, भलन्टियारफोरखौ बुनानै हरो, बुलायलायनाय जायो, पुलिस केस जालायो। आरो जौ लोंग्राफ्राबो बिदिनो गाज्रि मोनो एबसुखौ। आरो जोंहा जातीय दायबद्धतानि थाखाय जोङो बादा होनो बाध्य। खारन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज होबथानायनि, समाजखौ मोजां खालामनायनि, समाज बेरेखा खामानिखौ होबथानायनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा दुर्भाग्यआ बेनो जे एबसुआ बादा होनो थाङोबा, समाज आरो हारिखौ मोजां खालामनो नागिरोब्ला, फाहामनो नागिरोब्ला एबसुनि सायाव आक्रमण जायो, एबसुखौ गाज्रि मुं सोयो। दा बयनिबो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टखौ नांगौ, जों बेखौसो नुबाय जे अपेनलि जौ लोंनो मोननांगौ, अपेन जुवा गेलेनो मोननांगौ, अपेन ड्राग्स जानो मोननांगौ, अपेनलि नोङो बाइकआव गाखोनानै बायदिसिना माने जायखौ समाजाव सोलिया, जायखौ समाजाव नुनाङा, गाज्रि माने बायदिसिना गाननाय जोमनाय, माने जिफोर खान्थिफोर। आरो जों इभेन नुदों जे माखासे लाइमोनफ्रा एबसुखौ सोंखारिदों जे माने बाइकआव गाखोनो होआ, ओरै थांनो होआ, ओरै गाननो होआ, ओरै जानो होआ। माने एन्जयमेन्ट आरो एन्टारटेनमेन्टनि दा मोनसे मेसिभ माने कम्पिटिसन रेस जानाय बायदि जों नुदों। आरो बेजों बर' समाजा, बर' हारिया सेकेन्ड पान्जाब, सेकेन्ड नागालेण्ड जानायनि लामायावसो जों नुगासिनो दं।
आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाबाफारिया कन्टिनिउ थागोन आरो जाय जेखि बुङा मानो जोङो जोंनि जिखिनि प्रसेस बा जोंनि इनिसियेटिभखौ जोङो लांबाय थागोन जों प्रशासनखौ खावलायगोन सरकारखौ खावलायगोन आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि गोदान सरकार बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बिथांमोना बे थासारिखौ निउट्रेलाइज खालामनो कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे इनिसियेटिभ लायो आं बिथांनिसिम खावलायबाय आरो आसाम नाङै आसाम सरकार जिल्ला एडमिनिस्ट्रेसन एबसुआ बिनि सायावबो जों खामानि मावगोन गोजोन्थों नोंगौ बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों हयथ' बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैखादों दावराव दावसि जानाय लोंनाय गेलेनाय दुम दाखाल लोंख्रुब जाख्रुब खालामनाय नैबेफोरखौनो लुबैखादों बेनिखायनो दिनैनि समावहाय देरहानाय लोगो लोगो बेफोर खामानिखौ मावदों नाथाय बाथ्राया जाहैबाय समाजाव थानाय बैसोगोरा बोराय बुरै बैसोनि मानसिफ्रासो नैबे बाथ्राफोरखौहाय बुजिनो रोंगोन दे माबायदि समाजखौहाय दैदेनलाङोब्ला आंनि फिसा फिसौआ मोजां जागोन फिउचारावहाय माब्रै आंनि फिसा फिसौआ मोजांथार खामानि मावहैनो खाबु मोनगोन बेखौसो रायजो राजाफ्रा बुजिनो रोंनांगौ जायफ्रा पेरेन्टसफोर दा पेरेन्टसफ्रानो जुदि फैसाखौल' हास्थायनानैहाय बर' हारिनि समाजावहाय गुबुंले थासारि सोमजिहोनो नागिरोब्ला अब्ला बिनिफ्राय गाज्रिसिन आरो मा नांबावगौ जोंनोलाय 5 बोसोर खिनियावहाय जों गोजोननाय मोनबोबाय जानाय लोंनायाबो खम जाबोबाय लोंनाय जानायफ्रा जुवा गेलेनायफ्रा बैफोरो खम जाबोबायमोन नाथाय बे समाव आरोबाव बारानिफ्राय बारा जानोसो हमगासिनो दङ नैबेखौहाय नुनानैहाय दिपेन बर' सारा दिनैनि समावहाय सोंखारिनाय जोङो नुनो मोनदों लोगोसे दावराव देख्रेब आदैया दिपेन बर' बिथांनि 2006 मायथाइ आबसुनि बिथांमोननि बै समावहाय प्रमद बर' सारानो दंखायोमोन बै समावहाय जे आबसुनि लेटार दैथाय हरनाय एसटिनि सायावहाय बाथ्रा बुंनाय नैबेनि सायावबो खेंफोरथि होबाय दा बिथांमोननि साननाय मथेब्ला थाखानाय एसटिनि सायावहाय जुदि गोहोम गोलैया अब्लासो बेखौहाय मदद खालामनाय जागोन आरो जुदि थाखानाय एसटिआवहाय गोहोम गोलैयोब्ला अब्ला बेखौ मदद खालामनाय जाया बे बाथ्राखौ क्लियारलि बुंखादों नाथाय आदै दावराव दैख्रेबा हाब्रु सारनानैहाय खोथा बाथ्रा बुंनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों इयुनाव आङो नोंथांमोननो आदै दावराव दैख्रेबनि सायावबो फंनैसो बाथ्रा बुंलांनाय जागोन बे समाव जों सावरायनोसै नैबेयावहाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय हाग्रामा महिला रिसार्चशिप देरहाखांनायनि उनाव दासिमबो बेस्रा मोजाङै सरकार दानो हायाखै गोबांथार गुलाय गुजाय जानानै दङ जायखौ नैबेफोरनि थाखायनो नोंथांमोना नाय मा जानो थांगासिनो दङ बर'नि गेजेरावहाय सोरनि भट लानानै मा खालामनानैहाय दिनै बर'खौ नासयनो खाबु लादों बेखौ नोंथांमोना नाय दा बेफोरनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारा दिनैनि समावहाय गावनिनो असे हारिनोबो हा होनो हाया जानो हागौ बेखौ जोङो नुहुरदों रायजोफोर बेनिखायनो साननै हयै खामानिफोरखौ मावनांगौ हारिखौ दैदेननो जुदि लुबैदोंब्ला मोजाङै खामानि मावनांगौ नङाब्ला गावनो फिउआव खि लानानै खारनो गोनां जानानै फैगोन बे समाव जों नै आदै दावराव देख्रेबनि सायाव जों फंनैसो बाथ्रा बुंगोन आदै दावराव देख्रेबा माखासे निउस चेनेलावहाय अडिअ रेकर्ड हगारदों बेयाव रायज्लायनायनि माखासे अडिअ रेकर्ड दङ दा बे अडिअ रेकर्डखौहाय जोङो खोनासङोब्ला आदै दावराव देख्रेबा बिपिएफनि इलेक्शन मेनिफेस्ट'खौ लानानैहाय बेयावहाय सोंनाय समावहाय बेथ' बिपिएफनिसो होननानै बुंदों अब्ला आदै दावराव देख्रेबा बिपिएफनि गोरोन्थिखौहाय माब्लाबाबो नुवा नङा होनब्ला दा इउपिपिएलनि जायोमोनब्ला बियो गामि गामि थांनानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जिगाबनि मुसुखा खानानैहाय प्रमद बर' सारनि सावगारि दिपेन बर' सारनि सावगारि सोरनिबा सावगारि खानानैहाय बियो रायजो राजाखौ अर सावनानै होनो थाखाय थुलुंगा होसिगौमोन दा बाथ्राया बेबायदि थांदों मानोना आदै दावराव देख्रेबा सिदा खोथा बुंदों बियो बिपिएफनिसो बेखौ आं मोनथिया होननानै बुंनोल' बाखि बियो बिपिएफनिसो होननाय माने बियो बिपिएफनि गोरोन्थिखौ माब्लाबाबो नुवा दा बिपिएफआ मा गोरोन्थि मावदों बेखौहाय बियो नायबिजिरनो थाङा दिनैबो जोङो बयबो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव दावराव दावसि जाखांनायनि उनावसो आदै दावराव देख्रेबमोन बायदिया ससियेल मिडियायाव फैदों आरो 2006नि नैबे 2006 मायथाइनि जि रिपर्ट बेखौसो आरोबाव बुरखांबावनानै रायजो राजानि सिगाङावहाय आबसुखौहाय बदनाम खालामनो नागिरबावनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर नाथाय बै समनि जे सावरायज्लायनाय बे सावरायज्लायनाया आलादामोन नाथाय नैबे दानि समनि सावरायज्लायनाया आलादा बेखौहाय जों बयबो मिथिगौ
अब्लाबो दा आदै दावराव देख्रेबमोन बायदिया गावसोरखौहाय साइड दाननानैहाय सोरखौबा बदनाम खालामनो नागिरनाय जों नुनो मोनदों रायजोफोर। बिदि नङा आदै दावराव देख्रेब। सालायनो रोंदोंबा मोजां सालायनो रोङाखैब्ला बर' हारिखौहाय नासयनानैहाय फाननानै जानो दा हास्थाय। नैबेखौसो आङो लुबैयो। जोबथा रायजोफोर आङो मोनसे रिक्वेस्ट खालामबावबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोङो 17 बोसोराव जाखिनि दावराव दावसिखौ नुबोदोंमोन बे दावराव दावसिया BPF पार्टिनि समाव आरोबाव जाबावगोन नामा बेखौ आङो 100% नङाब्लाबो 99% खौ नुहुरगासिनो दङ रायजोफोर। नायलांनोसै मा जायो अबस्थाया। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।